सनितपुर जिल्ला एबसु आरो राङापारा दखरा एबसुनि हेफाजाबाव मेट्रिक आनजादाव जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। नैरोजा 2026 एबा 72 बोसोरनि मेट्रिक आनजादाव सनितपुर जिल्लानिफ्राय बर' बिजोङाव फरायनानै साबसिन एबा जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो मान बावदों राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै राङापारा दखरा एबसुनि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टारनि साखाथियाव थानाय ब्रह्म धोरोम आफादनि सावरायनाय नब्लाङाव बरायो मेट्रिक आनजादाव जिथि मासि लाना आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ। नंगौ, बर' बिजोङाव फरायनानै साबसिन मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव राङापारा दखरा एबसुनि हेफाजाबजों नैबे राङापारा दखरानि माइनावस्रियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि 2026 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बर' बिजोङाव फरायनानै सनितपुर जिल्लानि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बे मान बावनाय हाबाफारियाव गासै 15 सनितपुर जिल्लानिफ्राय दिनै देग्लाय फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों। आरो बे मासिनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मान बावदों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे सनितपुर जिल्लानिफ्राय देग्लायनि जे कमल कुमार देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। बे कमल कुमार देरहासार बान्थायाव सनितपुर जिल्लानिफ्राय जोङो देग्लाय मोननो हायाखै बा मोनाखै। दा बेखायनो जोङो सनितपुर जिल्ला एबसु जानानै बेखौनो खावलायगोन गासै फरायसा फरायसुलिफोरनि जि फरायनाय बिथिङाव जायबायदि फरायनांगौ आरो फैबाय थानाय समाव सनितपुर जिल्लायाव टप 10 जानायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि कमल कुमार देरहासार बान्था बेयावबो टप 10 मासि आवग्रिनो हाथों आरो अल आसामनि जि टप 10 बेयावबो मासि आवग्रिनो हाथों। बेनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों नोजोर लाखिनानै हाबा मावनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो देग्लायनि 2026 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट बेयाव जोंनि सनितपुरनिफ्राय थारैनो एसे दुरबल जाबाय माखासे बिथिंखौ नोजोर लाखिनानै। दा आं फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ खावलायनो सानगोन जे बयबो जाहाथे फरायनायाव गोसो होयो। दिनैनि मुगायाव फरायनायनि अनगायै जेबो गैया। दा बेखायनो गान बाजोन नायनाय, जोङो बेरायनाय बा आलासि जानाय, फांसन नायनाय बेफोरखौ एसे खमायनानै जाहाथे लेखा फरायनायाव बयबो फरायसा फरायसुलिफ्रा गोसो होयो। आरो देग्लायनि सेथि मासियाव, नैथि मासियाव आरो थार्ड डिभिजनाव पास जानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय हायार सेकेन्डारि लेभेलाव जाहाथे मोजां आरोबाव गोसो होसिननानै फरायनानै जाहाथे जिउआव जाफुंसार जि थांखि बेखौ मोगथां महर होनो हायो बेखौनो आं आसा खालामदों। खुलुमबाय, आंनि मुङा थरेना पन्चमनि हाज'वारी, आंनि आइनि मुङा जोमै हाज'वारी, आंनि बाबानि मुङा अनिरुद्ध हाज'वारी। आं थेक्रालागा गामिनि। आं बिएन एकाडेमि मोनाबिलि फरायसालिनि सासे बारग' फरायसुलि। आं दायो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों मानोना आं बिदि पार्सेन्टेज मोनगोन होननानै एसेबां सानदोंमोन। 85 लानो सानदोंमोन नाथाय हायाखिसै। बे 82आवनो थाबथाबाय। ओमफ्राय आं दायो इउएन एकाडेमि क'क्राझार हायार सेकेन्डारि कलेजाव एडमिसन लाहैबाय। ओमफ्राय आं साइन्स स्ट्रिमाव लादों। फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'ल'जि, मेथामेटिक्स, इंलिस, बर' बेफोर आयदाखौ लादों। ओमफ्राय आंनि एम इन लाइफआ डक्टर। इयुनाव मोजां डक्टर जानानै बे ओनसोलखौ नायगिदिंनो थाखाय आं बे थांखिखौ लादों आरो। दिनै जे सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा बरायदों, माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों मानोना आं बिदि जेरावबो बराय जाफेराखै। एबारसो फार्स्ट टाइम बिदि माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो।